हेलो लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय जोंहा बेलासिनि माबा जानाय आरोना जाग्रा जामुं जामुं ओंखाम उखैदों आरो ओंखाम जाबाबोथ' दा मोनायाव जानो हानाय नङा फास्टायानो जाखाबाय ओंखायनो जाग्रा बानायनानै जानोसै सुजिनि पुरि दे मा लाबोदों खिथादो मालिस खरारे मानि नोंनियाव दे खिथादो एथुआनिसो खय नाम्बार बे जानजाय एफा फिसा हामोलै गानबावानो बोस्राङा मालाय मानो नङा नों लाबोनायखौ गानखाया मिन्थिखायो बे सेन्देलबाबो जों नोंसोरखौ नुहुरदोंथ' बाब नायसनबावा जोंखौ अबेथिं नुबावाखैनो बोरैथो आं नोंसोरखौ बिशालाव थांदों होनना मिन्थिखो सोंलाय आं बेनाव सोंदों नामा सोर जों गारियावसोमोन ओमफ्राय नोंसोर सिङावमोन हा मोखाङाव दंमोन जानो मिन्थिया गस्लाया ओरै नानि ओंगारलाय मोजां बेसेबां लाखो वाव उल्थासो लायो दे ओरै खिथा दे बाव थानानै खिन्थाबाल मोजां वाव बेबो गांसेमोन गिदिर नङा लबार बोसोग्रा गैया आं बुद रुदों र' बेसेबां लाखो दे बख'ला जोबलै मा लाबोदों बरिया बियो अफार 15 आगष्टनि अफार नायलाय लिंग्रा लिं चा नुहुरखादों होनबाय सोरनि 99 नि साहा लोंग्रा नानिनि जोबसो नैबे साइजना गथ' साइज मोना लाहोदां बेहालाय बेसेबां गांसे लाबावखानो हायामोन थेला बेसेबां 100 आं 120 थाखानिबो लानोसैनोमोन बियो बेसेबां मोनथाय फाग्ला बोखानानै मोनलायबाय 100 मोनदां 99 मोनदां लावगि मोननानै मालाय गोदान शपिं बिदि लायनो फैसा गैया जोंहा गानलाबायनो आं बोरै सुजिनि पुरि खालामो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय माने बेखौलाय बयबो रोंखायो आरोना ओमफ्राय होनबाबो नैबे मैदा
नैबे आलुखौ सिफ्लेनानै लानोसै आं नै सिफ्लेनोसै संख्रि बानलु मस्ला एरि होनानै गरम मस्ला दे मिट मस्ला हालदै एसे होनसै हालदै मा जानो होबाय नै दुन्दियाबो होना लाबाय आं एसे मोजां मिक्स जाबाय बे आथाजों आलुजों मिक्स खालामसै मैदा गोरान नाखौ दै एसे बारा जाबाय नै जाहांबाय लोगोफोर